रोगादों लोगोफोरजोंहाय दिनैबो मालाय माइ रोगाखांनानै ना हमहैबाय जोंना खुरमाफ्रा ना सायबाय नै ना जानोसै नै जोंना माइ रोगानायनि सावरिनि ना सायदों जोंना खुरमाफ्रा नै ना हमनानै लाबोबाय मालाय ना सायगासिनो खयथा फायसे प्रसेन मासटु ए मालाय माब्रै मोनबोदोंनो ना हमहैदोंमोन बिसोरो फुख्रियाव माइ रोगादों माइ सावरि माइ बजा रोगादोंमोन ना सायबाय नै ना जानोसैनो नाखौ सायखांबाय लोगोफोर सायखांबाय सुखांबाय आरामनो एवनोसै लोगोफोर संनोसै आं एबार हेल' एभ्रिवान खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय नै सनाफोर आंहा दा सानजौफुनि संनाय खावनाय लाहार फाहार खालामनो नागिरदों नै आङो साराय जानबाय आरो ना एवनोसै सनाफोर माइ रोगानायनि सावरि दं नालाय माइ रोगाग्राफोर फैदों नै आङो दा ना एवनोसै सनाफोर नायलांबाय था दिनैहाय भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै नै आङो दा ना एवनानै लाग्रोनोसै थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नै आङो ना एवनोसै साराया दुंबाय आंना आं सारायखौ जि मोजां फुदुंबाय एबार नाखौ हरनोसै दै सर'नायनि साइलेन्ट दोनदां दासो हमहैदों नालाय अमा बेदर एवबाय लोगोफोर जोंहा अमा बेदर फ्राय मस्ला मस्लि होफबनानै एवखानोसै जोंहा नै एवनायावनो मोदोमासो बांसिन खोमा बेदरानो बारा मोजांखौ मोनबोआसै दिनै बाजाराव अमा बेदराव दै होबाय लोगोफोर अमा बेदराव दै होबाय अमा बेदरानो दिनै बारा मोजां मोनबोआखै 1.5 केजि मोजां नङा बारा मोजां ओंखाराखै दिनै बाजाराव
नै आंना बेदरा दैया रानबाय लोगोफोर माइ रोगाग्राफोरनो जाहोनो नागिरदों आरो दिनै दाख्लैहाय रोगाजोबनोसो थादों नालाय गोथाङा थाङाखैमोन ओमफ्राय दिनैसो रोगाजोब्बाय आरो बेखौनो ओंखाम जाहोनो नागिरदों आरो गथ'फोरनो माइ रोगाग्रा गथ'फोरनो बेदरखौनो बारा मोजां मोनबोआखै नाबो एवखागोन आरो फख्रियाव ना लायदों लोगोफोरनि आंना दा अमा बेदर फ्राया मोनबाय आरो अमाया मोनबाय खांनोसै लोगोफोर आंना ओंख्रिया अनला मैथ्रु बिबार नाथुरसो संबाय दिनै अनला जानोसै होननानै दिनै दालि सङासै अनलाखौनो जानोसै मोनहांहां जाबाय आरो दसे थानानै मोनसिगोन मगा दुन्दिया एरि होनोसै आं मगा दुन्दिया होनोसै लोगोफोर आंना बेदराबो मोनबाय ना फ्रायाबो मोनबाय अनला ओंख्रि गासिबो मोनजोब्बाय लोगोफोरनि आंहा ओंखाम खुरबाय अमा बेदर फ्राय ना फ्राय अनला ओंख्रिसो दिनैना सनाफोर ओंखाम जाहोनोसै आङो आलासिफोरनो नै खुरखांबाय सनाफोर नै जोंना आलासिफ्रा ओंखाम जाबाय माइ रोगाग्राफ्रा लोगोफोर आलासिफ्रा नै जाखांहां जाबाय जाखांजोब्बायानो आरो आंहाबो जानोसै सनाफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन सनाफोर बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनगोन।